मानव गेदेर जोंनि हाग्रामा महिलारिजों सावरायनानै समस्त बिटिसिनि जौगानाय जोंनि हारिनि मानदान्दाखौ जोङो गोजौआव लांनाय बड'फा इउएन ब्रह्मनि गेरेमसा हारि दानायनि थांखिजों जोङो जा खामानि मावनो नागिरदों बेखौ मालाबाबो हाग्रामाया जाफुंहोनो नागिराखैमोन। खाबु मोनैनि जाहोनाव जोंनि बिदा गेदेर चन्दन ब्रह्म बिथाङा खाबु मोनैनि जाहोनाव जोंनि बिदा गेदेर खाम्फा बरगयारी बिथांमोना थांनाय 12 बोसोर बिपिएफनि सासनावहाय खुंथायनि समाव हारिनि जानानै मोजां खामानि मावनो मोनाखैमोन। दिनै खाम्फा बरगयारी बिदा गेदेरा फैदों, बिदा गेदेर चन्दन ब्रह्मआ फैदों। जोंनियाव फ्राय 20 सासे बिपिएफ लिडारा दिनै जोंनाव जइन जाफैदों। सासेनिबो थांखिया राजखान्थि थांखि नङा। माखासे फलान लुबैसुला फलान बिथांमोना गुबुन गुबुन दिनै राजखान्थि दोलो दानानै गुबुन मोनसे फरायसा हान्जा दानो थांबावगासिनो दङ। मोनसे राजखान्थि दोलोआ जोंनि इउपिपिएल दोलोनि सरकार बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकारनि मावनायनि सायाव मुं सुनानै बाथ्रा बुंनो नागिरदों। सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन, जोंनि अनसुलि बिमा नोंथांमोन, दिनै गोबां मानसिया मानवगिरि श्री प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल दोलोनि सरकार बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकारनि मावनायनि सायाव मुं सुनानै बाथ्रा बुंनो नागिरदों। जोंनि दुलाराय बिटिसि हालामाव बर'जों लोगोसे गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीखौ खौसे खालामनानै समाज दानायाव जौगाथाय होनायाव गावसिनि दोलोआसो गावसिनि साननाय हनायासो पारफेक्ट होननानै साबसिन होननानै खामानि मावनो थाखाय दिनै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा दादों। आं दिनैनि बे जौसांनि गेजेरजों सिबिजाथाव जे बे जोंनि माइनाव बिमामोननि गेजेरजों मोनसे मेसेजखौ होनो नागिरदों जोंनि सरकारनि जानानै जे मुलुगाव गावनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थि धोरोम खान्थिखौ जुदि जोङो रैखाथि होनोबा संरैखा खालामनोब्ला मोनसेल' लामा दङ, जोङो बियो खौसेथि। जाय खौसेथिखौ नोजोर बोनानै थांनाय बोसोरब्रैयाव जोङो बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै मानव गेदेर जोंनि हाग्रामा महिलारिजों सावरायनानै समस्त बिटिसिनि जौगानाय जोंनि हारिनि मानदान्दाखौ जोङो गोजौआव लांनाय बड'फा इउएन ब्रह्मनि गेरेमसा हारि दानायनि थांखिजों जोङो जा खामानि मावनो नागिरदों बेखौ मालाबाबो हाग्रामाया जाफुंहोनो नागिराखैमोन। खाबु मोनैनि जाहोनाव जोंनि बिदा गेदेर चन्दन ब्रह्म बिथाङा खाबु मोनैनि जाहोनाव जोंनि बिदा गेदेर खाम्फा बरगयारी बिथांमोना थांनाय 12 बोसोर बिपिएफनि सासनावहाय खुंथायनि समाव हारिनि जानानै मोजां खामानि मावनो मोनाखैमोन। दिनै बिथांमोना मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांनि खावलायनाय बायदियै जों गासैबो हारि हारिसा ज' जानानै सान्थियै खौसेथियै पार्मानेन्टलि बर' हालामखौबो बे बिटिसि हालामखौबो मुलुगनि बयनिख्रुइबो जौसिनाय हारिनि गेजेराव जौसिन हारि हिसाबै हालाम हिसाबै देखायनो थाखाय जों दिनै खौसेनि लामाजों फैदों। बेवहाय खुनु राजखान्थिनि सार्थ गैया। दिनै खाम्फा बरगयारी बिदा गेदेरा फैदों, बिदा गेदेर चन्दन ब्रह्मआ फैदों। जोंनियाव फ्राय 20 सासे बिपिएफ लिडारा दिनै जोंनाव जइन जाफैदों। सासेनिबो थांखिया राजखान्थि थांखि नङा। बे थांखिया जादों आंनि बिमानि अनसुलि राव बा अनसुमै राव बेखौ फोथांना लाखिनाय, आंनि बिमानि मिजि मिजि आसिजों दाननाय दांनाय दानाय लुनाय फेदेरनाय जोंनि गासैबो आसार खान्थिखौ फोथांनाय आरो जोंनि साखाथियाव थानाय जोंनि राजबंशी भाइफोर मुसलमान भाइफोर बाखि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठी भाइफोरखौ लानानै जोङो माबोरै खौसेथि थांनो हायो बे थांखिजोंनो जोङो दिनै सरकारखौ खुंदों। जोंहा खुनु राजखान्थि सार्थ बावहाय गैया। सोरबाया जुदि बुंनो नागिरोब्ला नोंथांमोना हारिनि थाखाय जुदि सेक्रिफाइस खालामनो हागोन ना हाया होननानै कुइसन खालामोब्ला नोंथांमोना गासैबो जाति जनगोष्ठीखौ खौसे खालामनानै सान्थि गायसननायनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो हागोन ना हाया? नोंथांमोना जोंनि हालामनि गासैबो समस्याखौ समाधान खालामनायाव खौसेनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो हागोन ना हाया होननानै बुङोब्ला जोङो बिखाफोर दाननानै बुंनो हायो जोङो गाबोननो पलिटिक्सखौ सेक्रिफाइस खालामनो हायो। बे जोंनि थाखाय गेदेर खोन्था नङा। जोङो बुंदों राजखान्थिनिख्रुइ हारिया देरसिन, जोङो बुंदों राजखान्थिनिख्रुइ समाजा देरसिन।
जोङो बुंदों राजखान्थिनिख्रुइ खौसेथिया देरसिन, जोङो बुंदों राजखान्थिनिख्रुइ गोजोन आरो आब्रुथिया देरसिन। जायनि जाहोनाव जिखुनु जेंनाखौनो जोङो दिनै रुजुननानै जोङो खामानिखौ मावनो नागिरदों। नाथाय माखासे फलान लुबैसुला फलान बिथांमोना गुबुन गुबुन दिनै राजखान्थि दोलो दानानै गुबुन गुबुन दिनै बावैसोनो नै गुबुन मोनसे फरायसा हान्जा दानो थांबावगासिनो दङ मोनसे राजखान्थि दोलोआ। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जोंनि अनसुलि बिमा नोंथांमोन, माइनाव बिमा नोंथांमोन, बिमायानो गासैनिबो गुदि, बिमायानो गासैनिबो दैदेनगिरि, बिमायानो जोंनि बिथिंगिरि, बिमायानो जोंनि सोरजिगिरि। आरो बे साफ्रोमबो बिमाया जोंनि समाजखौ जुदि दैदेननायाव मैखोम बिहोमा होयोब्ला जोंनि हारिखौ लेथेर फेथेर खालामनो रावबो हाया। राजखान्थिनि मुङावबो हाया, समाज बेबस्थानि मुङावबो हाया। बेफोर गासैबो बिमानि सायावनो सोनारो। नंखायनो जोङो खावलायनो नागिरदों। दिनै गोबां मानसिफ्रा होनदों एनडिपिनि मुं लानानै दिनै राजखान्थि खालामनो नागिरदों। आंबो सासे एनडिपिमोन, हाग्रायाव आंबो दंहैयोमोन। केवल मात्र एनडिपिनि मुं लानानै जुदि जोङो गासैबो जाति जनगोष्ठीखौ खौसे खालामनो नागिरदोंबा, एनडिपिनिल' मुं लानानै जुदि राजखान्थि दानानै गासैबो जनगोष्ठीखौ जोङो जौगाहोनो नागिरदोंब्ला बे खिन्थु नंखाय बाथ्रा। जोंनि हारिखौ बोखावनायनिसो मोनसे बाथ्रा। धोरोमनि मुङाव, राजखान्थिनि मुङाव दिनै गोबां मानसिया जोंनि हारिनि जा सिनस्रि, बे सिनस्रिखौ बोखावफिननानै सिफायफ्लेनो नागिरगासिनो दङ। एनडिपिफ्रा जेलनिफ्राय एनडिपिफोरखौ बख'वाखै होननानै मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथांखौ रायगासिनो दङ। मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथाङा गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामजों कनसाल्ट खालामनानै माब्रै जोंनि एक्स ग्रेसिया, माब्रै जोंनि केसफोर, माब्रै जोंनि जेलाव थानाय बिदा फंबायफोरखौ जोङो बख'नानै जोंनि समस्याफोरखौ समाधान खालामनो हागोन, बिनि थाखाय 3 मानसिनो दायित्व होनाय जादों। 1 नाम्बाराव होनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, 2 नाम्बाराव होनाय जादों जोंनि मानव गेदेर डिपुटि चिफ बिथां गबिन्द बसुमतारी, आरो 3 नाम्बाराव आंखौबो दायित्व होनाय जादों। बिदिनो जोङो दिनैसिम खामानि मावबोगासिनो दङ। भारत सरकार आरो आसाम सरकारजों रायलायनानै जोङो गासैबो जोंनि एनडिपिनि मुङाव थानाय एनआइए केसफोरखौ फोजोबनानै जोङो स्टेटआव लाबोजोब्बाय। आरो चिफ मिनिस्टारा जोंखौ जोंनि बर' हारिनि आब्रुथि गोनां सोदोमस्रि दानाय मोनसे हारि होननानै बर' हारिखौ गनायनानै बै केसफोरखौ फोजोबनायनि थांखिजों दिनै जिल्लायाव हरजोब्बाय। आरो जिल्लायाव हरनाय लेखा दिनै जुदि जोंनि मानव गेदेर श्री प्रमद बर' बिथाङा मावामोनब्ला, जोंनि सरकारा मावामोनब्ला, बै सोरबाया जोंनि एनडिपिनि मुङाव राजखान्थि खालामनो नागिरनाय बायदि मोनब्ला दिनै 11 जन जोंनि एक्स एनडिपिफ्रा जायफ्रा एनआइए केस जानानै दङ मुसलफोराव दिनै बेल मोननो थांगासिनो दङ। 2 तारिखआव 35 जन जोंनि क'क्राझार जेलाव थानाय जोंनि एक्स एनडिपिफ्रा बेल मोननो थांगासिनो दङ। बेफोर खामानिखौ सोर मावदों? बेनि थाखायथ' राजखान्थि हान्जा दानांगौनि गोनांथि गैया। बिनि थाखायथ' सासे बर' बिमानि 2 आहारखौ, थाइसेखौ बिस गोनां, थाइसेखौ अमृत होननानै डिफारेन्स खालामनानै जोंनि फिसाफोरखौ धंस खालामनो, जोंनि हारिखौ फोजोबस्रांनो, जोंनि सिनस्रिखौ बुफायनो, जोंनि गेरेमसा हारि दानो नागिरनाय बिथिंखौ फोजोबस्रांनो नागिरनायाथ' जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। सम दङ। दिनै सरकारनि हाबाफारि बुंनो गोसो गैयामोन, नाथाय कख्लाबारि हालामावहाय दिनै फैनानै जोंनि बर' फिसाफोरखौ लेथेर फेथेर खालामनो नागिरनाय माखासे दैदेनगिरिफोरा हाबनो नागिरगासिनो दङ। कख्लाबारिखौ टारगेट खालामदों आरो गोदान मोनसे फरायसा आफाद दानानै जोंनि हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदों। सांग्रां जानांगोन साफ्रोमबो जोंनि बर' बिमाफोरा, सांग्रां जानांगोन जोंनि साफ्रोमबो हारिसानि सुबुंफोरा, जेन हारिखौ रावबो बोखावफ्लेनो हाया। अननाय आरो खुलुमनाय हरनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय आरो मिजिं खालामदों जोङो जेब्लायबो सान्थियैनो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव रोहोयै हारि दानो हागोन। खौसेथि गासैबो हारि हारिसाखौ लानानै जों आवगायलांनो हागोन।